आलु रुनाय आलु भाजा बेसे जाहोबाय थानो नङा होमबा ओमफ्राय आं दिनैहाय जारि बिलाइ खानानै हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो गोदान मोनसे भिडिअजों बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दायो सानजौफुनि संखांजोब्बाय आरोना दिनैथ' मंगलबार नालाय निरामिससो जोंहा ओमफ्राय आंना हासबेन्डआबो मोनफैबाय आरोना सानजौफुनि ओंखाम जानो थाखाय दा जों ज' जानोसै जा गरमखा ओमफ्राय गरमाव माबानो हायाना एसे गिसिब सिबै सिबै जाहोनांसिगोन आरो जानांसिगोन बैखौ नांगौमोन आंनो फेनखौ लाबोबानो जायो जानो हाया मैथा बाथोन एवदों आरोना लोगोफोर मैथा खाब्रबलायदों जि सान्दुं गोसायाव आयु बिसिखौ गावनावल' सिबबाय इयाव ओंखामाव सिब दे होमबालाय नोंनोथ' सिबना होनो लाबदां दालि मैथा बाथोनल' आरोना लोगोफोर मंगलबारावलाय माथो मा जाबाय थानो हरावसो बेदर जादो होनलाय बेदरखौबो जोगोनारजों जानाय जायासै आलुजोंसो जानाय जादों जोगोनारजोंसो जागोन सानदोंमोन आं बेखौ सयाबिनफोरजों जानांसिगोन नङाबा बया जालांगोन दिनैथ' मंगलबारखाना निरामिस आंनोबो हर बानलु सिब्रुआ नोंनिखौनो एसे हर आंनो गंसेयावनो लाबायहाय जोंहा दालिखौ मिथिबाय दे दान्दो इनो मानि सेन्देला इथिं दोनहर नालेंखर रोसि लोंनो लुगैदों लोगोफोर दानना होलांनो खोन्थादों आं हासबेन्डखौ मैयानो लाबोनायमोन लोंनाय नायनोसै गरमथारबो ना दङथ' इदिया दै थायो गोथां ना गोदै दंबावो लोंग्रोनो हाया नोङो लोंग्रो साजो जानो दोनसै खावसेखौ दायो मोनाबिलियाव खावसेल' जानोसै दा दे दानखावदो एसे गाखोलांनाय मोजांथार मा जानोसै आं इ खावसेखौ दोन दायो साजो जानो सेखा फिसा नांगौ आंहा टाइम गैला मोनसेल' एवखांना होनोसै थां होमबा आं माबाना जाबाय थानोसै जाबाय सुनानै लेमनानै जादों आं बेफोरो दिनैनि दाउआ माबाजोबोद गोदैथार बेखिनिखौ दोननोसै दायो बेलासियाव मोनाबिलियाव साजो जानो गुड मर्निं एभ्रिवान आङो मैयाहाय भिडिअखौ ससेल' लाना दोननानै लानाय जायासै आरोना मोनाबिलि जाबाय बिदिनो ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संबाय जाहोबाय ओमफ्राय बिनिफ्राय आं भिडिअखौनो लाखिनासै आरोना मैयाहाय ओमफ्राय नै दायो फुंनि सम दा सानफ्रामबो फुंनि ओंखामजों आलु बाथोन मालाबा ना गोरान बाथोन मालाबा आलु भाजा बेसे जाहोबाय थानो नङा होमबा दिनै ओंखायनो आङो जोंनि न'नि नैबे बारियावनो जारि बिलाइ बिराद मोजां मोजां जानानै दङ आरोना ओमफ्राय आं गोसोखांबाय मा जारि बिलाइ आलु सयाबिनखौनो एसे थेब थेबनो संनानै जानोसै हासबेन्डजों आंजों होनना साननानै आं दायो जारि बिलाइ खानो नागिरदों आरोना नै बारियाव नैबेयाव ओमफ्राय दा 8:30 9:00 जाबानो सान्दुङा ओरैबायदि जाखायो जोंहानाव ओमफ्राय ओंखारनोनो हानाय नङा आरोना ओंखायनो आं दा फुङावनो खानानै लाखानोसै संना दोनखानोसै दा आंनि हासबेन्डआ सिखारबाथाय आरामसे माने जानो हाबाय आरोना दुगैनानैल' रेडि खालामना दोनखानोसै आङो थाब थाब जाबाथाय होमबाना बेबो मोजां मोनो मोजां मोनजानाय खामानिखौ मावनानै अनजाबाथाय आंहाबो मोजां मोनो ओंखायनो आङो थाबनो दायो खानानै संनानै दोननोसै आरोना फुङावनो दिनैहाय स'
नायलांफिनदो नोंथांमोना ब्लगखौ नै खाखांबाय लोगोफोर जा मोजां मोजांखा जोंहा बेखिनियाव जेबो इदि लेथ्रा गारा नालाय खानानै संना जाबाय थानो हायो आरोना नै संहैनोसै दायो सयाबिन आलु होनानै हा नैखो होनदो नों हराव नालेंखर सुखिनानै सुनाबो दोनाखै माराम जालांगोन सङैलाय फिथा मोनजाखागोन सं नालेंखर सुखिनायाबो एवस्रोनांगोन खोमा इखो ना नालेंखरखौ ओमफ्राय नै इखिनिखौलाय मानोथो दोननाय ना नों जानो नालेंखरखौथ' सुखिदो र' ओमफ्राय फिथायासो नै रुइहाबलाय लांबाय हरावनो सोमना दोननाय दानि फुङावनो सावगोन होनदोंमोन आइया ओमफ्राय नै सोलाबासैनो गोथाव जायाखै सयाबिन आलु जारि बेबायदि संनांगौ गोथाव जायो गोथाव जादों ना देलाय फिथायासो माला सावगोन दा ओमफ्राय दैखौ सरगारनानै गारनांगौ नामा सरगारना गारनांगौ दैखौ फिल्टारनि दैखौ सरगारनानै गारनो होदों आरोना हासबेन्डआ मानो गारनो होदों होनबा माने नैबेयो आगोल फिल्टार बायनायावनो मोननाय आरोना फिल्टार बायनायावनो दंखायोमोन ओमफ्राय नैबे मोनसेया गोदान नालाय ओमफ्राय बेयाव इदि पाउडार टाइपनि माबा थायोना ओमफ्राय इखो माने सरगारनानै गारनो खोन्थादों आरोना गोदान लाबोदों बेखौ ओंखायनो दैखौ सरगारना गारनो होदों आरोना हासबेन्डआ बोरै खाद' ओमफ्राय लोगोफोर दायोथ' नै सानजौफुनि संनो सम जालायबाय दा बेनिखायनो आङो दिनैहाय सानजौफुआव मा संनो जागासिनोमोन आरोना ओमफ्राय न'आवथ' जोंहा मैथा दंना बारियाव मैथा दंना जोंहा ओमफ्राय माने अखा हाबाय थानानै माखासेया थैबाय आरोना मैथा बिफाङा ओरैनो फांनैसोल'सो दायो जानो आन्था ओमफ्राय आङो दा बे फांनैसोखौनो नै बुथुम खानानै लाबोबाय आरोना नङाबा मा संना होथारनो बिराद साननो गोनां आरोना ओंख्रिया मा जाहोनो जाखायो सोरांबानो फुंनिखौथ' जेनथेन मेनथेन जाहोगबाय जारि आलु सयाबिन संनानै ओमफ्राय दा सानजौफुनि थाखाय मैथा खाबाय आङो ओमफ्राय दा आं सानजौफुनि संनाय खावनायखौ नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नुनो मोनगोन दा बांद्राय गोलाव जागोन ना भिडिअआ बे भिडिअआवनो होफाजोबबाथाय आङो नोंथांमोनाबो बांद्राय गोलावबा नायनो एसे बरिं मोननोबो हानाय नङा होमबा ओंखायनो आङो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसिगोन दिनै आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय लोगोफोर